बर'नि हेन्डसाम इउटुबार ओमफ्राय नै नालिबो दंफैयो जोंहा मोनफैजोबनानै दंफैखायो दे मोजां नांबाय बयखौबो लोगोफोर जोंहा भिडिअग्राफि आदा उनसुखौ दिनै लोगो मोनबाय आरोना थ' लोगोफोर नै नोंथांमोना सोरखौ लोगो मोनदों सोर फैदों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नायनो हागोन नै अखाया दासो गारनानै थांदों ओमफ्राय जोङो बाइकखौ स्टेशनसिम लांनोसै हामफेजों आंजों थांगोन आरोना नै हामफेयाबो ओंखारबोबाय ओइ न'निफ्राय ओमफ्राय लामाया अखा नालाय अखा माने हाब्रु गोजा नालाय बेनिखायनो जोङो बाइकजों थांला ट्रेनजों थांसै गोजानबो जायो नालाय रङिया बेखायनो नोंथांमोनाथ' मिथिखादों थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै माने जोङो इउटुबार मिटआप सेलिब्रेसनाव थांनो नागिरदों आरोना जों बयबो खौसे जानांगौ बर'जों बर' जोङो बाइकखौ इयाव दोनबाय दा फंबाया लानानै थांसिन आरो ओमफ्राय हामफे नै सिब'खौ लोगो मोनदोंमोन मा लांफैदों नोंलाय ए नै थाव लांफैदों आरोना थाव माला गायगोन आमथिसुवानि सिगां मा दे थाथ' जों थांसै मिथिबाय जों दायो माने इउटुबार मिटआपआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय इलाय हामफेबो दं स्टेशन मोनफैबाय बेनिफ्राय स्टेशन मोनफैबाय आरोना लोगोफोर नै माने मोनहैथ'वाखै ट्रेना दंफैखायो माने क्रसिं जागोन बेहाय जों दायो स्टेशनाव हाबबाय दायो माने टिकेटखौ लाखांबाय जोङो ओमफ्राय सोर सोर दं आं नोंथांमोननो खिथानि नै उइस बक्स दं आब' जुनमनि दङ दे जों बहा थांनो नागिरदों दायो जोङो रङियायावहाय मा होनो बर' इउटुबनि मिटिं जानो नागिरदों स' बेवहाय गासै मा होनो गासै लोगोफोरखौ लोगो मोनगोन बेयाव जों जमा थांनो नागिरदों ओमफ्राय आंनि हामफेबो दंमोन बिराद मोजां मोनबाय आंहा लोगो मोनबाय दायो दे ओमफ्राय नै गिदिर फंबायबो दं ट्रेना दंफैखायो आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं ट्रेन गाखोया दिनै गाखोनोसैलाय नैथिं दंफैखायो ट्रेना बेनिफ्राय क्रसिं जागोन आरोना रौतानिफ्राय गंसे ट्रेन फैबावगोन जों दा रङियाथिं थांसै नायनो हागोन नै माजबाद रेलवे स्टेशन बियो बेनिफ्राय बै गोजौथिंसो जोङो माबा नांसिन आरोना सिरिजों गाखोनानै थांनोसै नैबे नायनांगोन फुरा गासिबो गाखोनानै दंजोबखायो ट्रेनाव ओमफ्राय जोंनाथ' सोर सोर फैदों नुखाजोब्बाय नोंथांमोना उइस बक्स दं गिरि फंबाय दं ओमफ्राय आब' जुनमनि दं हामफे दं जों दायो थांसै आरोना ट्रेना जोंना फैखाबाय नैबेहायनो गाखोनानै थांगोन जोङो ट्रेनाव बेनिफ्राय ओरैजाय माने रङियानिफ्राय फैगोन आरो गंसे ट्रेन क्रसिं जागोन बेहाय बेनिखायनो मानसिया जमा जादों बेहाय स्टेशन नालाय जमा जाखागोन मानसियाथ' बिदि आरो लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दा सोर सोर फैयो नुसिगोन आरो जों दा ट्रेनाव गाखोनोसै फ्लाइअभारजों गाखोना थांसै जोङो फ्लाइअभारा नै जोंना बर'नि बिर जोहोलावा भिडिअ बानायगासिनो दं आरोना बिराद गोबाव नायबायलै बिसोरखौ आं नौता बाजारावनो मोनफैनायमोन आं बेवहाय अन्थाइ मुगानिफ्राय ओमफ्राय इसोरखौ नेनायखौबो जाबाय बिसोरखौ ना ओमफ्राय इसोरखौ नेबाय थाबाय इसोर बेटारि गारिजों फैबाय ओमफ्राय सरि इसोर बाइकजों फैबाय माबायदि र' आब'खौ दा माबायदि जादों माबायदि जानानै फैदों नै बिथिं जोंहा पार्टि वन्डार रड साइड फैगासिनो आरोना नोंथांमोना नायनो हागोन बैलाय गाखोबो फ्लाइअभारजों नै गाखोबोगासिनो दं र' बिसोरखौ भिडिअ खालामनां एसे रङिया बबेनिफ्राय फंबायालाय बहानिफ्राय फंबायमोना बेनिनो उदालगुरियाव मानोबा थांगोन दे मोजां दिनै सानदे ना औ दे नै जोंना पार्टि वन्डार रड साइड ओमफ्राय मा होनना बुंगोन पार्टि वन्डार रड साइड मोनफैबाय बोरै खबरा नोंना बिदिल'खा नामा
मोजां दा दे मोजां नांबाय नोंखौथ' आं फैयासो सानदोंमोन बहाबा शुटिंआवसो दंहैलाय खोमा सानदोंमोन आरो ना थांनांगौ जोङो गावजों गाव नङा होमबा गावजों गाव खौसे जानांगौ दे बिदि आरो ना रावबो मोनसा मोनसि मोनलायना नै ओमफ्राय इथिंजाय बाजै दुमफावआ मा बानायगासिनो दा बे ग'फ्राव लाबोबायसो मेकआपआ थ' लोगोफोर जोङो नै बिथिं बारबोबाय आरो ना ट्रेनाव गाखोनोसै ट्रेनाव जायगानि गैया फुरा माने भर्ति गोजा आरो ना जायगा खालि गैया होमबाबो गाखोनोसै जोङो ट्रेनाव नायनोसै र' जायगाखौ दंना गैया इहाय नायदो इहाय सिगाङाव नैथिं नायनोसै आरो ना सिगाङाव बेयाव हाबबाय जों ट्रेनाव नायनि गसंदो नोङो मिथिबाय जेबो जाया दे जिरायबाय नै बिसोरो थ' फाइनालि जों दायो रङिया स्टेसन मोनफैबाय लोगोफोर नायनो हागोन नै चलो थ' फाइनालि जों दायो रङिया रेलवे स्टेसन मोनफैबाय नायनो हागोन नोंथांमोना नै ओमफ्राय बिथिं ओंखारगासिनो दं आरोना जोंना जेडेक्समोन दं ओरैजाय थांसिगोन दा ओरै टमटम फिलफिलि ना मा होनो सोरनाबा फिलफिलि होनो जों बेजों गाखोलांसै अखाबो हादों इउटुबारफोरानो फुरा भिडिअ बानायगासिनो दं फाइनालि जों दायो लोगो मोनफैबाय रङिया ओमफ्राय नै बाजार दङ ओमफ्राय नै आर्मि लाभार फंबाय दा जों जमा थांसै आरो दङ ओमफ्राय मानो नै जोंहा फंबायगा मोनफैबाय रङिया मोनफैबाय थ'दो बिदिबा मारै मोनदों हा बिराद मेंनाय मोनबाय ट्रेन गाखोया बिराद गोबाव जाबायमोन आरो ओमफ्राय दिनै फैलायबाय आरो दसे खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो हालेवनोसो गोनांमोन आङो हालेवनायखौ अखा हानायखाय आं दोनथ'बाय हालेवासै दिनै बेनिफ्राय जोङो माने बयबो बर'जों बर' खौसे जानांगौ बेनि थाखायनो जोङो फैबाय आरो जाहाथे मिटापआ मोजाङै मोजां जायो जों नेक्स्ट टाइमाव रावबो बिदि गावजों गाव दा मोनसा मोनसि मोनलायथों रावबो गुबुनखौ दा बखिबाय थाथों बेनि थाखायनो आरोना दिनैनिफ्राय सिरि थानांगौ बयबो दे बेयाव बिदि ओंखारनाब्रा बेलेग ओंखारलाय देलाय कमेडि मानबायना हमथामसो थांनांगौ दा जायासै नोंसिना हमथामसो थांनांगौ बिदि बिदि दासो जादों बिदि ओंखारलांबाय था दे जाबाय दे थ' जोङो दायो फ्लाइअभारनिफ्राय ओंखारबोबाय सिरिनिफ्राय ओमफ्राय दा जोङो पिलपिलि ना टमटम होनना बुङो ना बेटारि गारि होनो जों थांसै आरो ना लोगोफोर दा बेनोसै बयबो गोजोनखौ लुगैयो नङा होमबा बेनि थाखायनो जों फैबाय आरो थ' जोङो लोगोफोर टमटमाव गाखोबाय टमटम गारियाव माने माबायाव बेटारि गारियाव आरो ना सोरबा पिलपिलि नामा माबा माबि होनो नै इथाय नायदो सोर दङ ओइ नै जोंना लायबाय सटादना बेग गोलैदोंमोन आरो ना लाना फैफिनबाय কিমান বছৰত পৰা আপুনি এইটো গাড়ী চলাই আছে? এইটো মোৰ আজি 8 বছৰ হ'ল। 8 বছৰ ন? 8 বছৰ। এনে আপোনাৰ ঘৰটো ক'ত? মোৰ ঘৰ ইয়াতে ৰঙিয়া ষ্টেচনৰ ওচৰতে। 8 বছৰ হ'ল মোৰ গাড়ী চলাই। 8 বছৰ ন? 8 बोसोर जाबायनो लोगोफोर माने टमटम सालायनाया आरोना जोंनि मानसिफ्रासो गोबाङानो बेफोर खामानिखौ मावनो बायो किसुमान कम्पानिफ्राव थांलाबायो बेफोर खामानिखौ मावनांगौ आरो মই কৈছোঁ ইয়াতে আমাৰ মানুহবিলাক ইমান নচলে আৰু গাড়ীবিলাক বেলেগ গাঁৱৰ দূৰ মানে কোম্পানীবিলাক যাই পেলাই কাম কৰে সেইটো কৈছে আৰু মই ত' ফাইনেলি जों दायो मोनफैबाय आरोना जायगासिम लकेसनसिम हा
नै मोनफैबाय बेनिफ्राय जायगाया नैबेनो मिलन हटेल रेस्टुरेन्ट बेहायनो आरोना दा हाबलांसै लोगोफोर जोंहा भिडिअग्राफि आदा अनसुखौ दिनै मोनबाय आरोना फैबाय बिदिनो जोङो गावजों गाव हेल्प होलायनांगौ आरोना बर'जों बर' जोङो रावखौबो उन्दै गिदिर सानालासिनो नङा होमबा दा जों खौसे जानांगौ गिदिरथ' गैखाया बयबो इकुवेल खामानिजोंल' खोथा आरो उन्दै गिदिराथ' उन्दै गिदिर दङ थेवब्लाबो माने मान सनमान होलायनानै जोङो खौसे जानांगौ दा नुगासिनो दं नोंथांमोना सोर सोर दंफैयो नै इन्द्रजित फंबाय दं फंबाय बबेनिमोन दे नै बिथिङा इनुज ब्रादार दे गोबाव जाबाय ना दाबावैसो गोबाव जाबाय दे गोलोमलायनायखौनो अमा जाना फैदों नामा होनलाय अमा जादों जा अमा जानायखौनो माने एकदम गोलोमदों आरो ना मानसिया दे ओमफ्राय नैथिं हाबनोसै ना सिङाव सोर सोर दंबा दंजोबो ना दे फैदो जों दायो सिङाव हाबलांसै नैथिं फंबायमोन दङ बे फुरा दंजोबो आरो ना रुमा सिङावनो लोगो मोनबाय फार्स्ट टाइम थ' लोगोफोर नोंथांमोना गोरबोनि चेनेलाव नुखादों ओमफ्राय अरजानाय फंबायमोन खुलिना बिराद माने इन्टारटेन नांदों आरो ना भिडिअखौ नायनानै मोजां नांदों ओमफ्राय नोंथांमोना दा गोदानसो फंबाया गोदान चेनेल होदों सनिल डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आङो सापर्ट खालामदो फाइनालि जों दा मोनफैबाय आरो ना रुमाव बाजि लाबोदों मिलाय लोगो मोनना मोजां दे नायसै थ' नै बयबो मोनफैजोबनो हाबाय बिथिं नायनो हागोन नोंथांमोना गासिबो दंजोबो आरो ना ओमफ्राय जाग्रा आइटेम मा बानायदों आंथ' बिराद ओंखाम उखैबाय आङो साहा लोंग्रोसै आङो साहा बिसोरो फुरा माने बिथिं दङ प्रकाश ब्रादार दिनै फाइनालि लोगो मोनबाय आरो ना बिराद मोजां नांबाय आरो फंबाया सफैबाय ओमफ्राय गेजेराव बर'नि हेन्डसाम इउटुबार ओमफ्राय नै नालिबो दंफैयो जोंहा मोनफैजोबनानै दंफैखायो दे मोजां नांबाय बयखौबो दे गोजोनबाय आङो हालेवनायखौ नागारनानैबाबो फैनांबाय उफाय गैया नङा होमबा जों बर'जों बर' खौसे जानांगौ माबायालाय गायनायालाय हा गायनाया दंफैयो दङ दा दसेनाव देखायगोन आनबक्सिं खालामथ'वाखै दा दसेनाव आनबक्सिं खालामगोन नैथिं बुंगा ब्रादार दे मोजां नांबाय ओमफ्राय प्रणय ना प्रणय मोजां मोजां हाबा जानानै गरम मोनदों दाथ' गरम बोथोर नालाय बिदि आरो ना दे ओमफ्राय नै कफि ब्लग फंबाय दे गासिबो दंजोबो नै फंबाया बबेनिफ्राय बिदिनो दंजोबो आरो ना औ दे लोगोफोर कुकुमफ्राव फैलायबाय बेसेबां गोबाव जाखो बेसेबां गोबाव जाखो जास्ट दे ना गुवाहाटिफोरा न' दे दायो जागासिनो थ' लोगोफोर नै नोंथांमोना सोरखौ लोगो मोनदों नै सोर सोर फैदों आब' आं नानि हा आब' आं नानि नोंथांमोना लोगो जोङो इउटुब दिनै फाइनालि लोगो मोनलायबाय आरो ना माने लोगोफोर जोङो इउटुबाव नांलायब्लाबो माने गोसोआव नांलायब्लाबो
पार्टिया बोरमाजों Abi jadar rokoran ini थ' लोगोफोर फाइनालि आं दायो सेंग्राफोरनि क्रास जोबोद मोजां मोनबा बयजोंबो लोगो मोनलायलायबाय ओमफ्राय नै आदा दैमुखौबो लोगो मोनबाय आङो बे थाम्फे दंमोन जायबा जाया आं जि मोजां मोनो मिथिबाय मा होनो आं नायबाय थायो भिडिअ गाजा गाजा बानायो नोंनिखौ नायबाय थायो आङो ओमफ्राय मोनो आङो गथ'खौनो आं माने सानैजों भिडिअ बानायखौ मोजां मोनथारो ओमफ्राय बिराद मोजां मोनथारो आगैनिया दाखालि बावहाय मोनसे प्रब्लेम जादोंमोन दा बेखौ आङो बुंनो सानो आगैयाबो माखासे कमेन्टफोरखौ लानानै डिमटिफाइड जाजा आरो बेजों लोगोसे गोबांथार बिदिनो कमेन्ट गाज्रि कमेन्ट खालामो दा नोंथांमोना बिदि कमेन्ट खालामनाङा जोङो सोरबा सासे जाफुंसारदोंब्ला इउटुबाव आगान होहांदोंब्ला बिथांमोनखौ जोङो सापर्ट खालामनांगौ सापर्ट खालामबासो जोङो निस्सय नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनोब्ला जोङो दावगालांबाय थानो हायो मोजां मोजां भिडिअ बानायनो गोसो जायो आरोना दा आगैनिसिम थेंकिउ बे बिथाङाव मोनफैनायनि थाखाय मोजां नांबाय आङो एक्चुअलि आङो दैमुखौ मोजां मोना आं हाम्फेखौसो मोजां मोनो ओमफ्य आं हाम्फेखौ न'आव थांबा आलासि जानो लागोन आरोना दैमुखौ आंखौ लांफायाबा जोंहानाव खुसिया जावनाय मोनजानाय नङा आं बिराद खुसिया जावनो गोरोंखाना खुसिया जाया अमा जागोन जोंहा संनानै दा जाया दाउ बेदरलाय दाउ बेदरखौ जों सानैबो जायो दाउखौ जागोन जोङो ओमफ्राय मोजां मोनबाय आं लोगो मोननानै माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ दे नै प्रग्रामाव फैनानै मोजां नांबाय आरो बयखौबो लोगो मोनबाय दा नोंथांमोना बेफोरबायदि गावजों गाव गाज्रि सानलायनांला दिनैनिफ्राय आं बेखौनो बुंनो लुगैयो जाहाथे जायफोर फैनो हायासै नोंथांमोना गाज्रि मोना आरो गोसोआव ओमफ्राय आब'आ मा बुङो बेनि फारसे एसे बुंहरदो आंनि भिउवार्सफोरखौ थांखिया बेनोसै बांसिनानो सानदों एस'सियेसन दादों बाट बेबायदि नङा जों ग्रुपसो आरो ना माने इउटुबारजों इउटुबार लोगो बेफोरबायदिसो खालामदों आरो कन्ट्रभारसि लाबोनाङाथों होननानै सावरायदों आरो लोगोसे पास्ट इज पास्ट मानसिनि जिउआथ' दानो दं दानो गैखाया बेखायनो सिगां जि जाबाय बावनानै बयबो एखे थानांगौ होननानै जों दा मिनि खुसि दङ आरो ना बयजोंबो स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो बयखौबो सापर्ट होबानो जाबाय बर'नि इउटुबारफोरखौ थेंक इउ ओमफ्राय नै जोंहा बिथिं प्रान्जल ब्रादार दं आंथ' नै दासो सफैदों मिटाव फैनानैथ' जोङो गासिबो नुलायलायबाय बिथांखौ लोगो मोनबाय नै बिथाङा दिल्लीयाव जेना गामसाय थांग्राया प्रान्जय दिल्लीयाव गामसाय जाबायसै के जादों प्रान्जला मा मिथिया ओमफ्राय दिल्लीयाव थांदोंमोन ओमफ्राय जाय बिथांमोना माने फैयासै बिथांमोनाबो दुखु मोननो नांला होनबा जों बयबो खौसे जानांगौ आरोना बयबो सापर्ट होलायनांगौ आंबो बेखौनो लुबैयो जाहाथे जोंनि गेजेराव दावराव दावसिया कन्ट्रभारसिया सोलिबाय थानांला दिनैनिफ्राय आरोना सोरखौबा माबा मोनसे बुंफ्लांदोंबा आरो इयुनाव जोङो मदद खालामलायनो हाथों जेनेबा हमनानै ला माबाफोर जोंनि चेनेला माबाफोर जाफ्लांबाय अब्ला बिथांमोना जोंखौ हेल्प खालामगोन बा बिथांखौ जों हेल्प खालामगोन आरो बिथाङाबो जों हेल्प खालामगोन बिदि जालायनांगौ आरो जानांगौ आरोना जों दा एसे दैनि माबाखौ मोजांखौ जों खालामना लानोसै ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट मानसिया बेवाइफोरखौ लाबोआसै बेवाइफोरखौ लाबोनायबा मोजां जागौमोन दे उदालगुरि लेजे बोरै मोनगासिनो जानांगौ खौसेथि जाब्लासो जोङो माने सोरनिबा
जेंनायाव जोङो हेल्प खालामनो हागोन नङा होमबा हारसिङैथ' हाया रावबोथ' थाखा फैसा गोनां नङा जोंनि सुबुंफोरा किसुमाना दङ खिन्थु जोंथ' दायो जाखांफुनायसो आगानसो नङा होमबा बेनि थाखायनो जों खौसे जानांगौ सोरबा माने माबा मोनसे भुल मावदोंब्ला बुजायलायनायनि गेजेरजों जोङो सनमान एबा माने निमाहा होलायनो रोंनांगौ नङा होमबा बेसो जोंनि मावनो गोनां खामानि गोरोन्थियाथ' बयनाबो जाखायो नालाय नंगौ नंगौ मेहेर ब्र' आं लाइभ होग्रोदों बे लाइभआव दङ नै गाय ओमफ्राय जोङो उदैनि फुजा खालामनानै लाग्रोसै बिदि फाइनेलि गासै बर'नि आंनि अडियेन्सफोरा गोबाङा सोरबा बायदिया माने फैनो हायासै दा बिथांमोनखौ मा होननो सानो बिथांमोनखौ आं आसा खालामो नोंथांमोनाबो जेन बेयाव फैनाय मोनबा नोंथांमोना गावसोरनो खुसि जागौमोन माने खौसेथिखौ नुनानै आं बुंनांगौ बेनो जों अरायबो बिदिनो सापर्टआव थागोन फैनो हायाब्लाबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय लोगोफोर बिदिनो जों बयबो खौसे जानांगौ नङा होमबा गोरोन्थियाथ' जाया नङा बयनाबो जायो गोरोन्थिनि गेजेराव जे गोरोन्थि गावखौनो साननानै लानानै जोङो बुजिलायनांगोन गोरोन्थि सानबाय थायोब्ला बेखौ जों समाधान खालामनो हाया नङा होमबा बेनिखायनो सासेया जेननांगोन सासेया देरनांगोन नङाबा जिबनावहाय बिदिनो आरो बेफोर प्रब्लेमफ्रा सल्भ जाया दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे इउटुबार मिटआप जिनाखि सेलिब्रेसन बेखौ लानाय जादों नङा होमबा दा जों दिनैनिफ्राय इउटुबाव जाहाथे बिदि जानांला आंनि साननायाव दै दा नोंबो लुबैयो बिदिनो जों बयबो लुबैयो नङा जों बयबो लुबैयो दा बेनिखायनो जोङो खौसेथि जानांगौ खौसेथि जानानै सोरबाफोर माबा मोनसे दुखु खस्थ' दंबा अब्लासो जों हेल्प बेखौहाय खालामनो हायो हारसिङैथ' रावबो हाया हारसिङै राजा जानो हाया हारसिङाव जिबनाव राजाबो जानो हाया बुरजा थाब्लासो जोङो राजाबो जानो हायो बिदि आरोना बेनिखायनो नोंथांमोना न'आव दंब्लाबो गावखौनो इउटुबार नङा होननानै दासान गोरोन्थियाव बुंनाङो we are always support you guys okay दा बिनि थाखायनो जोङो दिनैनि बे मिटआपखौ खालामनाय जादों लोगोफोर आंनिफ्राय गोसो दा आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि बिथाङा हालेवनायनि खोथामोन खिन्थु नोङो दा फैनानै नों माबायदि फिल खालामदों बेखौ खोन्थासै सैथो बाथ्रा आं माने दिनै गावखौनो बिराद गिदिर बिबान लानाय बायदि मोनदों आरोना बर' हारिनि गेजेराव जेन बयनिबो खौसेथिखौ नुबाय आङो दिनै इउनिटिखौ नङा होमबा बयनिबो जिनाखि इउटुबार जानो लुबैनाय सोरबा बायदिया माने सोरखौबा हेल्प खालामनो सानो खिन्थु गावना नङा होमबा बेनिखायनो जों खौसेथि जाब्ला मोनसे खामानिखौ खालामनायनि थाखाय आङो दिनै इउनिटिखौ नुबाय बेनि थाखाय मोजां मोनदों आङो हालेवनायखौ दोनथ'नानैब्लाबो आं दसे सम माने अखाबो हाबाय थादोंमोन नालाय दैबाना एसे दैया बुरजा जानायखाय आङो हालेवासै दिनै थेवब्लाबो आङो जोंनि गेजेराव इउटुबार मिटआपा जायाखैमोन नालाय दिनैसिम जाफेराखैमोन गिदिर चेनेलफोरनिखौ नुयो बिसिना गिदिर माने फेस्टिभेल जायो थिग बेबायदिनो जोंनाबो जानांगौ जोङो लासैनो नाजालांसै जोंनि गेजेराव माने गाज्रि सानलायनायफोरा माने ज' खालामनो हायो दाबो जायो आरो थेंक इउ लाभ इउ आं बेखौ फुजा खालामसै आं दिनैनि खुसिखौ आं एक्सप्लेन खालामनो हाया मोजां मोनबाय आं दिनै ओरैबायदि